कुलखौ मोनलोंनाय जागोन। सिगाङावनो बुंखानाय मारा मालाय मा जानो जाया लागोन खाफाल जोंगोन होनना सानखौ बुंखानाय मानिया। वेलकाम बेक टू माय चैनल। स' नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला लेट्स गो। पियार जासुलानि खुसेर बिदिखौ नायनो फैदों नै आङो माबायदि फेरेदो। नै आसोला माबायदि मावगासिनो आयाव नायलाय आसोला हिनजाव लानानै हिनजाव फिसिनायनि खोथा दं गाजालै ओइ हरदोब्रा जोंबो जा लोंसै नै आसोला माबायदि नैबेया लागायो नैबेसिम गयो मोसालायदों माथो जोंहा फाया लागायनांगौ जेब्लाबो इन्टारेस्ट थानांगौ मानसिया थान्दा थान्दा न' जिसां थान्दा जिसां अखा फैयो बेसांनो कास्टमार जायो आंनाव बारे माने गोबाव जाबायमोन बिथांखौ लोगो मोनैया आङो बेखायनो दिनै आं फैखाबाय आरो गोदो भैरबकुन्द'आव सेंग्रा टाइमाव लोंनाय टाइमाव लोगो मोननायानो औ दायो गैलामोन ना दिनै लोगो मोनफिनबाय आरो औ येस नै बिसोरनो बर'आव होदो लुबाय बिथाङा नै माबायदि गलायो नायदो गलायग्रा नुखायो मानसिनो आं सिगाङावनो बुंखानाय मारा मालाय मा जानो जाया लागोन खाफाल जोंगोन होनना सानखौ बुंखानायमोन आं सिख्लाफोरनिखौ मानिया गाराङानो सियासिनो हनै आदाहाबो थावगादों बेलेग गोदै होखायोलै बियो आंबो लोंनांसिगोनलै हाथारला होदोंलै लागायदों लोंफै गेलेलै लाबाय नै लाखाबाय मोजांमोन मोजां सलिड बिथां बनायनाया देन्जार नुनायाव मारा नुनांगौ खिन्थु गोथाव बनायो आं बेसेरा हिनजाव लानानै माबायदि मावनांदों साला हिनजाव लायोलै हिनजाव लानानै खस्थ' खालामनायनि मजायानो आलदाखा माने नैबेसिं उदालगुरि थांग्रा नैबेयो रौता थांग्रा आरो नैबेयाव दैफां सक दोङो नैबे दैफां सक बारनानै एसे फैबानो मोनो आरो बिसिं बिनि दुखानखौ आरो नैबे रौता सिंनिफ्राय फैबोला बै रेलगेट दङ रेलगेटखौ बारबोजोबनानै फैबानो नैबेयाव पियार जासुलानि खुसेर बिदि गोदै थान्दा कुलखौ मोनलोंनाय जागोन फै लोगोफोर लोंफै दिनैनि खुसेरा बिराद गोदै आयाव मिलौदोलायनाय थ' आङो पियार जासुलानि खुसेर बिदि लोंनो फैदोंमोन बेयाव आङो लोंनानै फैबाय आरो